Bani bagaiनो जों बुमुं खलायलिया कुइला फैफायखेबा आगोलनि लगे लगेनो जों निरापत्ता पालन खेने किसा जों जतन रेडि मुंफ्लापानो कलमफानो किसा साखसयै Sini niরাপত্তা যারা নাইদেশও गोबां मा हारिखा sini जान गोबां मा थिका बिनि आत्मा बा फला शान्ति जों आबोल बागै निरापत्ता 1 मिनिट जों निरापत्ता खे पालन खायनाय मुखुमै हारि Ambai, baca. Sini ni mana yang Panda wo? Foto. Ganja dagana tong mainai.